हाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोरनो आं बहा दंफैयो आङो अरुणाचलावसो दंफैयो आरोना लोगोफोर माने मिया फैदों आङो ओमफ्राय मियायो फैनायनि ब्लग लाबोगोन होनना सानदोंमोन माने लामायाव गोबाबोनानो ब्लग बानायनाय जायासै। स' दिनै ओरैनो एसे नोंथांमोननो जायगाखौ देखायनानै खालामनाय जाबाय आरोना। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थानो लोगोफोर जायगायालाय जा समायना आरोना। बेफोरो SSB नि केम्प आरोना लोगोफोर नैया SSB नि केम्प बि जायगायालाय जा समायना आरोना हाजो गेजेर गेजेर। ओमफ्राय बियो मायबा मन्दिर आरोना बुद्धफोरनि जानांगौ। ओमफ्राय कमला बिफां दंसोयो इनि गाहाय गाहायावनो। हाजोखौ नाय बेसे समायना। जा कमला थायना दोङो नै कमला तामाम। नै लोगोफोर आपेल बिफां दिनैसो फार्स्ट आपेल बिफां लोगोफोर नै फिथाइ थायनाय दङ थायनै सेवबाय थाइसेया दिनैसो नुदां फार्स्ट टाइम बिफांखौ आपेल बिफां। नों मा खालामनायदो बल गेलेनो मोनानि एसे बेरायना फैनोसै जोंहा। मम्मी नोंखौ नुवाखैनो हाय बोलो हेलौ गोलैगोन ओइ मा मन्दिर लैयो गुम्पा नै माने इदि थाइसो दैलाय बहा हाबनो गाखोआ बेयाव गाखोआ फै सानैबो आं हारसिं थाङा सानैबो पाखोसे गिदिंना फैनि र' खारनाङा गोलैगोन आंखौ गारना थांबाय जायगाया जा मोजां आरोना लोगोफोर। हाय गाइस हाय गाइस जों बेरायनो फैदो होनसन जों बेरायनो फैदो ओमफ्राय नों मा जादो हासुला जादो जायगाया मादि मोजां मोजां थान्दा ना